जोबथेसालियाव थानांनाय आरोबाव माखासे एनडिपि सोद्रोमाफोरा फासि एबा जिउनां साजा मोनगोन नामा? बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो एनडिपि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय लामा गैया नामा? बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो दासिमबो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानांनाय सा-8 एनडिपि सोद्रोमाफोरनि बिथिङाव दुखुनांथाव खौरां फैनो हागौ। बे बेरफ्रुसार बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा। बिथांनि बादिब्ला बिश्वनाथ सारियालिनि मोनसे केसआव बै सा-8 एनडिपि सोद्रोमानि साजाया फासि होजानाय नङाब्ला जिउनां साजा मोननो हागौ। बे बाथ्राखौ एनआइए बिजिरसालिनि एडभोकेट कनकन कलिताया बिथांनो फोरमायहरदों होननानै ओरैबादि बुङो। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं मोनसे जोबोर गोनां खोथा आं फोरमायहरनो नागिरदों। बे जाबाय एक्स एनडिपिफोरखौ लानानै। एक्स एनडिपिनिनो जायफोर सदस्यफोरा, जायफोर केडारफोरा सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ। बे सेन्ट्रेल जेलाव थानाय केडारफोरनि गेजेरावनो 8 जन केडारा फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 16 अक्ट'बरनि उनाव जोबोर गिदिर रायदान मोननो थांगासिनो दङ। आरो बिथांमोननि रायदाना सोरबा फासिनि अर्डार जानो हागौ, सोरबा जाबजीबन कारादन्ड जानो हागौ। बे खोथाखौ आं बुङाखै। एनआइए कर्टनि एडभोकेट कनकन कलिताया आंनो थांनाय मैया फन खालामदों जे एनडिपिनि सदस्य जायफ्रा दिनै 8 जन बै बिश्वनाथ सारियालिनि केसआव बिथांमोनखौ आइ प्रुफ आरो एभिडेन्स लानानै 16 अक्ट'बरनिफ्राय जोबोर स्पिडै बिसार खालामनाय जागोन। आरो बिथांमोननि बिसारा नेगेटिभ जागोन आरो बिथांमोननि बिसारा जोबोर गिनांगौ जागोन। आरो नोंथांमोननि बर' जाथिनि थाखाय बियो दुखु गोनां जागोन होननानै एनआइए कर्टनि एडभोकेटआ आंनो फोरमायहरदों। दा बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों, नोंथाङा आंनो मोनसे लेखा हरदोंमोन जे थांनाय जुननि 12 तारिख आसाम गभर्नमेन्ट, बिटिसि गभर्नमेन्ट आरो हम डिपार्टमेन्ट मोनसे खोथा रायलायदोंमोन। आरो बे मिटिंआवहाय बे जुथुमायाव मोनसे माइनस लादोंमोन जे एनआइए कर्टसिम एनडिपिफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय मोनसे रिकुवेस्ट हरगोन होननानै लिरदोंमोन। नाथाय बिक्रम, बे लिरनाय बायदि दासिमबो एनआइए कर्टआव जेबो लिखित फैयाखै। अब्ला दिनै गभर्नमेन्टनिफ्राय बिदि जेबो पजिटिभ लिखित आकारे जुदि डिसिसन फैयाब्ला, ग्रीन सिगनेल फैयाबा, नै फैबाय थानाय अक्ट'बर दानाव जा बिसार सोलिगोन 8 जन एनडिपि केडारफोरा, बिथांमोननि बिसारा गाज्रि जागोन। सोरबा जाबजीबन, सोरबा आरो फासिनि अर्डारबो मोननो हागौ होनना बिथाङा आंनि सिगाङाव फोरमायदों। बिनिखायनो जायफ्रा दिनै एनडिपिनि केसनि थाखाय जोङो नांगासिनो दं होनना बुंदों, बिसेसके मानगोनां दिपेन बर' बिथांनियाव आं फन खालामदोंमोन आरो मेसेजबो हरदोंमोन। बिथाङा दाननानै होदों। आं सानो बिथाङा माबा मोनसे बिजियाव दङ, हयथ' कल खालामफिननो हागौ। मैयाबो खालामदों, आं दहायबो खालामदों। नाथाय बिथाङा बेस्थ'नि थाखाय हयथ' दिखांनो हायाखै जानो हागौ। नाथाय आं बुंदों जेन बेबायदि गाज्रि समा अक्ट'बर 16 तारिखनि उनाव जेन एनडिपि बिथांमोननि सायाव फैया, आं बेखौ दिनै कामना खालामदों आरो फोरमायदों। गभर्नमेन्टआ जुदि मावबाय थांदोंबा मोजां, आं बेखौ बाख्नायगोन। नाथाय रिजाल्टआ जोंनो खोन्थागोन जे बिथांमोननि बिसारा जिहेतु गाज्रि जागोन होननानै एनआइए कर्टनि बिथां कनकन कलिताया बुंखांबाय, गभर्नमेन्टनिफ्राय जेबो ग्रीन सिगनेल मोनाब्ला। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायहोबाय। रायजो हौवा हिसाबै आं दिनै नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायहरबाय।